माथो जावैसोमोनसो मालै सोरखौबासो नेना दंमोन नामा ब्रा आयौ मारा जायखौ बिदि बुङो नोङो अब्लालाय मानोथो सोंनांगौ जावैसो मोनसो माथो होननानै जों फैगोनखौ मिथिखायामोन नामा नों फन हरना खोन्थाहरखायाखैमोन नामा हो आयै अमारा जे बिदिनो बेनि खोथाखौ बाद हो दालाय मानोथो बाहेरायाव ओंखाम संलायनांगौ गोनां जाखो ना न'सिङाव ओंखाम संजाला माथो होनबावनो आइ हांग्रेमोनदि दाखालि गोसाथार सारअन्थाइ फैनायावनो अन्थाइ गोग्लैनानै हनै थिङानो गब्लं जाजोब्बाय अखाफोर नुजालायनाय जाबाय आरो बांग्रिं फैना होदेरनायजों न'नि वालफोरानो गुगाजोबनोसै हनै रावबो जेबो जायाखैबा आयै इसोरनि अननायावलाय रावबो जेबो जायाखै आरो आयौ मारा जा स्कुटियावनो बिदि जिरायबाय थानोसै नामा ओंखारदो चेयारबो होफैया खामफ्लायबो होफैया दाइट बेयावनो जिरायगोन आं जावैसो ओंखारथ' र' आं चेयार होफैनि ओइ चेयारखौ आंनो लाबोबाय ना जिरायदो आयौ मारा जा स्कुटिखौ साइडआव दोन दे जिरायदो आच्छा मा मुंलै जारौ नोंना आयौ मारा जा मा जारौ बेलाय हामा नों बेखौ जारौ बुंनो ओइ हांग्रिमानदि सिख्ला मानसिखौ जारौ बुङाबालाय माथो बुंनांगौ जाखोब्रा सिख्ला मानसि नालाय जारौ बुंना बेयावबो मेगन सायले आयौ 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 ओइ जारौ थां दै गिलास लायना फैलाय नोंनि आखाइनिफ्राय गोदै लोंनो ओइ फाग्ला नांदेरनाय जावैसो बेखौ नों जारौ जाया बेवाइफोरसो जागोन नों गेदेरफोर मा गेदेरफोर औ बेयो आंनि आब'सो मा होनखो नोङो नोंनि बिब' औ बेनो आंनि आब' गेदेर आब' थपसि बिनानावलाय दंना गैना गैया हांग्रिमोनदि नोंहा बिनानाव गैयाहाय मा जोंहा आब' गेदेर थपसि आरो आंल' बिदिबा बिनानाव गैयै हिनजावसो मोनबाय होनबा आं बिदिब्ला फैयामोन ना आङो मा बिनानाव गैलायब्रा मालायफ्रा बिबोनां जंखायलायनो मोनो आंहा मोना नामा ओइ जावैसो फाग्ला नांदेरनाय लाजिथारा नामा नोंलाय बिखुनजो गोनाङावनो बिदि बुंनो जानो मानो लाजिनाय गैथारा बे अमा राजाया नोंलाय मानो हाबा जाग्रोनांगौब्रा आंजोंलाय बिब'खौ हरबाबो जागौमोनलै ओमफ्राय बिब'आ गुफुर थपसिसि नोंहालाय बोरै गोसोम हांग्रिमोनदि जाखोब्रा मा गोसोमा मानसि नङा नामा आंनि फिसाजोखौ जेब्लाबो गोसोम गोसोम होननानै बासिबाय थाग्रा बा हांग्रिमोनदि नोंनि न'आव फैनायखाय बिमा फिसा लोगो नांनानै आंखौ रायदों बा बा ना दैया थेंकुरु थपसि थेंकुरु हगार आखाया अमा राजा ओइ फाग्ला हगार आखाया गानज्लेद बानासिगोन नों गानज्लेद मानो गानज्लेद बानांगौ जाखोब्रा आंनावलाय बेवाइफोरखौ एदावबा गानज्लेद बायो मिथिया नामा ओइ गानज्लेद बायोना बेलाव बायो मा बायो बाथोंलै ना मा बुङो बेवाइफोर थपसि लाजिया नोङो आंनि आब'खौ एदावनो माथो खालामनोब्रा हांग्रिमोनदि बिनानावबो गैजायाबालाय नोंहा बिब'आबो साइसथार नालाय है फाल्थु ए मा ओंख्रि संदों अनलाजों हांसो संदों आं नैबे मनाखौ दोनना फैनि जावैसो न'खरावलाय माब्रै दङ गासिबो बियाइ बियानिफोरालाय थैथ'वाखै रावबो आथिं आखाइ गासिबो मोजाङैनो दं आयौ मा होननाय जाखोसै बेलाय आरे रावबो थैथ'वाखैब्रा आयाबो मोजां दं आफायाबो मोजां दं बिनानावबो मोजां दं गासिबो मोजाङै दंब्रा बेखौसो बुंदों दा मालाथो फिसौफोरनि मोखांफोरखौ नुगोन आंलाय नों थैथ'वाबा नुगोनब्रा नों थाब थैबालाय नुनाय नङा फाग्ला रावफोरानो बिदि जाबाय फिसौफोरनि मोखांफोरखौ थाब थाब खिन्थादो नायनो लुगैबाय आं बामनो लुगैबाय आङो मा आं मेसिन नामा मानसि खांनानै होग्रा मानसि बानायग्रा ओइ लाजिया नोङो बेबायदि बिखुनजोंसो उल्था उल्था नांलायनो माथो नोंलाय फिसाजो सानै खांनानै सासेखौलाय मानोथो खांबावदियाब्रा अब्ला बिबोनां मोनगौमोन ना आङो बिबोनां ए बिबोनाङासो देरसिन जाबाय मा नों बुरै खेदावनांगौ नामा आङो आयौ मान गैयै सनमान गैयै माबायदि बिजामादै मोनखो हा दानो खामफ्लायजों खुबै हरगोन आं आयौ मानो नांलायबाय थाखो गोबावजों खेबसे फैनाय आलासिजोंलाय मानो नांलायदों बेफोरलाय बिखुनजो बिजामादै एसे नक जक जालायदोंब्रा जेबो नङा आच्छा बारु थाइबानि लारु नों दासान्दि न'आवनो थायो नामा माथो आंलाय नोंखौ खेबसे फैनाय नुवाखैब्रा बहा थाङामोन नों थपसि ओइ दाउटे गला बिजामादै मा थपसि बेलाय गेदेरफोर होन गेदेरफोर आइ सिख्ला मानसिफोरखौ गेदेरफोर होनालां नाम सिखारगोन आं नाम ओंख्रिया मोनबायबा आयै ओंखाम जानोसै फै बेवाइफोर आइथिं सुनोबा र आथिं आखाइ सुहैमारनि नुबाय बिखुनजो नुबाय बेसेबां अनो थपसिया आंखौ हाबाब माबायदि बिजामादै हरखोहाय आंनो आयै थिखोना मोजांथारमोन आंना हिन्जावनि बिब'आ आंना हिन्जावनि बिब'आ हामाहाय बेवाइ बिदि बुंनो ओइ अमा राजा होनलै अमा राजा हामाहाय मा गानज्लेद बायो बेबायदि बुंनो होमबालाय मेजेरनायफोरलाय दंना गैना गैयाब्रा मा मेजेरनायसै गोसथोनाय होनदों आं गोसथोनायफोर आयौ मा राजा ओंखाम जानो जाबाय फैदो माबार र' आखाइ आथिं सुनायखौ नुवाखै नामा दे
जाहैदो ओंखामा ओइ अमा राजा ओंखाम ओंख्रिया गुसु जाजोबसिगोन बे खुरना दोननाया थाम्फैयासो बिदै दैनानै थांसिगोन बे थांगौ आब' बे फाग्लाया बिदिनोसै गाज्रि मोननाङा दे मोना जादो जानो फैखादोंलै आङो मानोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ फैदों मोजाङानो जादों आतमंग्लायाबो खेबसे फैफानायाव मोजाङैनो जानो लोंनो मोनलाङासै दे बे बाराव जादो थुसे जाखागोनलै गोदनासो मोनफैलायनाय जाखागोन आं दे जादो बाहेरावनो होबाय ओंखाम संग्रा न'आबो बायनानैसो दङ बेनिखायनो सिथ्लायावसो होनांबाय जानो लोंनो मोनबाथाय आं मालै हाखर हाला नालाफ्रावबो जानो लोंनो हागोनलां नोंहालाय मालाथो जुलि लानो सानदों जुलिखौथ' नों सासेखौनो फसायोमोनलै आङो दा खाफालावनो ना गोराना बिदै दैलाबलाय माथो खालामनोब्रा जायखौ फसायदोंमोन जायखौ हास्थायदोंमोन मालायनि हिनजावसो जाबायलै माथो दुखुनांथाव बाथ्राथार अब्लालाय दुखु अब्लाबो जानो लोंनो मोनबानो बावगासिनो दुखुफोरखौ सन्थला खाफाल जिला जोंनि उननो फैफादोंनो बेबो सन्थला खाफाल जिला मा बेफोरलाय जेराव जानो मोनगोन लोंनो मोनगोन बेयावनो सन्थलाखौबो नुनो मोनगोन जिरायदो नोंसोरबो ओंखाम खुरना होनोसै आं सन्थला खाफाल जिला बारा जाबायलै नोंनि आखला आइया आलासि जानो फैफानायखौनो बिदि रायो नामाब्रा हामगौ नामा अमा राजा आं माइब्रानि जौ मोनलोंबावबायसो आलासिसो फैदों दा बेखौनो माबा रायनांगौ गोनां जाबाय दे जिरायदो दे जिराय अमा राजा मालाय फैफानायखौ बिदि रायनांगौ जाबाय होनबा अमा राजा मा सैमाफोरबायदि गल'ल' मालाय जानाय लोंनायखौ नाहरगासिनोब्रा लाजिलां बिदि नायजाबा लाजिबालाय मानोथो जादो नायबायानो थांनां नोंखौ नायनो नों माबायदि जायो बारा लाजिनायखौ फारसे जाब गारनानै जा लासै जा गासिबो ओंखामफोरखौ जादो दे जावैसो दे हांग्रिमोनदि नोंबो जादो आब' नोंलाय ओंखाम जाया नामा ओहो आं जाथ'आ दे नोंसो जाग्रोबानो जाबाय सोरलै बे जेथिंबो दा नोजोर हो जानांगौ लोंनांगौ थैनांगौ नालाय जाखा लोंखा थैखानां दिनैनो जादो दे ओंखामा जावैसो बिखौनो जाबाथाय बेदरखौ बेबाराव बिराद बुरजा होदोंलै आंनो अनसिदों नामा आंखौ बिजामादैफोरखौ अनाबालाय सोरखौथ' अननांगौ जाखो दाबायदि जाबाय बेफोरबायदि बेदर होफ्ला होफ्लि होनानै आंनिफ्राय बुस्थु बिनाङा दै ओरैनो बिखुनजोफोरा बिजामादैनिफ्राय बुस्थु बिसोगारो फा होननानै बुंनो अमा राजा हिनजावनोनो गस्ला गांसे होनो गियान गैया जाबायलै जाबाय थाला सिखारदो होमबा नोंसोरो ओंखाम जायो ना ओंख्रि जायो ना ओंखाम ओंख्रि गेलेबाय थालाय आंहा जाखांबाय आयौ मा एसे थिउरिया बिजामादै मोनखोहाय आंलाय फिसा जाबाय थाथ' जोंहा जाखांबाय आंना गोबाव जागोनलै आं लासैसो जागोन दे नोंसोर सिखारग्रोदो आं दानो सिखारथ'आ अब्लालाय आं अमा आदार हैनि हांग्रिमोनदि जुमाय दंबावोबा लाबोबा होब्रा बारा लोंनांला सन्थला बांद्राय लोंबाथाय बिखा बिख्लो किडनिफोरा गाज्रि जागोन थाब बोरायगोन थाब थैगोन मा होनखोनो हांग्रिमोनदि दिनै आंखौ अनबायनो नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंहाय सन्थला जौफोरा मोजां नङा लिमिटनिसो लोंनांगौ बांद्राय लोङोबा सेहेराफोराबो गाज्रि जायो देहाफोराबो खहा जायो साननाय हनाय गोहोफोराबो खमायलाङो आयौ मा जाखो सन्थला हांग्रिमोनदिलै दिनैसिम रावजोंबो बिदि बुंजाफेराखै जौ दालो जौआ गाज्रि होननानै रावबो हिनजावजों अनजाफेराखै दिनै आंखौ अनबायलै आयौ लाइफआव सासे मानसि नांमारगौ सामलायग्रा बिथोन होग्रा बुजायग्रा दिनै बुजिबाय आं बुजिमारबाय हामबायसै बेफोरबायदि दागाब दिनै गाबनो हो हांग्रि
Mandi dirai गाबनो हो दिनै आंनि गोसोनि खोथाखौ बुंनो हो मा गोसोनि खोथाहाय प्यार किया तो डरना क्या बुंनानै लाखा नङाबा मोननाय नङा आयु नोंबो हिन्दी रायलायथारो माथो मोजांनो औ फसायदों नामा आंनि हिन्दी रायलायनायखौ देलाय मेथाइ दोंसे खनलाय होमबालाय प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया है कोई चोरी नहीं की प्यार किया है कोई चोरी नहीं की प्यार किया है चोरी नहीं की क्यों चुपके आए भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या हांगैमोनदि बिराद मोजां हिन्दी रोंथारो माथो नोंबो आङो गोदो हिन्दीनि अखौनो रोङामोन दासो सिरियाल नायै रोंबाय क्या बात लंजाई टेम्पार्ड है ना मजेदार मैं जानती हूँ इतना अच्छा हिंदी बोल लेती हूँ ना तो मुझे खुद को ही अच्छा लगता है और मजा भी आता है बोल के बहुत खूब इसलिए कोई अगर हमसे हिंदी में बात करता है ना तो हमको भी अच्छा लगता है हम भी फटक से हिंदी में बात करता है मेरा फोटी देव ओमर राजा इसको हिंदी आता ही नहीं इसको कुछ पता ही नहीं तो हम उसके साथ झगड़ा करने से हिंदी में ही करता है और बहुत चुपचाप छोड़ देता है उसको कुछ आता नहीं माँ बिदिबा ओमर राजा नोंखौ अना नामा ओमर राजा जों जुलि करके जिंदगी बर्बाद हो गया इनको आता ही नहीं है इनको पता ही नहीं है इसे होता ही नहीं है रोमांस नहीं करते डांस नहीं करते इनको पता ही नहीं है मेरे हस्बैंड मुझको प्यार नहीं करता मेरे ओमर राजा हमको प्यार नहीं करता आयौ आंनि खोथा गावनि फिसायनि खोथा मालाय हौवानि सिगाङाव बुंनो नों लाजिया हांग्रिमोनदि